जोंनि आलादा रायजो बिनाय समावसो जोङो दु अर दाय बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव। आरो बे नंगौबो, थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा, मावदोंमोनबो, थैदोंमोनबो। नाथाय राजखान्थियाव दु अर दाय सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना। फाग्ला फाग्ला बुङोब्रा। रायजो राजाफोर दिनै बिराद रागा जोंदों। दिनै प्रमद बर'आ मानो बिदि जानला मोनला बिदि खोथा होनगासिनो दं? बियो जोंनि आलादा रायजोनि थाखाय जाय आइ आफामोन, आदा फंबाय बिनानाव, जायखिजाया सुबुंफोरा आलादा रायजोनि थाखाय, जोंनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों, बेफोर सुबुंफोरखौ बियो दिनै मानो बिदि जानला मानला बुंलाबायदों बा? मा खोथा होननाय जाखो बेयो? जों बर' हारिनि बे रायजो राजाफ्रा सेक्रिफाइस खालामनाया सेक्रिफाइस नङामोन नामा? सिगांनि समावबो फरायफुबाय थानाय उन्दै गथ', सेंग्रा सिख्लाफोर आरो आबै आबौमोना गावनि सानालासिनो हारिनि साननानै, जाहाथे बर' हारिया आलादा रायजो मोनो होननानै बे सोमावसारनायखौ सोमावसारदोंमोन। आरो बे सोमावसारनायाव रायजो राजाफ्रानो गावनि जिनिसफोरखौ दोन्थ'नानै, सेक्रिफाइस खालामनानै सोरबा सोरबा बावनो जिउ गारलांनो गोनां जादोंमोन। नाथाय दिनै नों बिदि इन्टारभिउआव मानो बिदि बुंलाबायखो मिनिस्लु जानानै? बर' हारिफोरनि थाखाय निस्सय नों दिनै निमाहा बिनांगौ प्रमद बर'। थोंजों बुंहरो आं नोंखौ प्रमद बर', दिनै निस्सय बर' हारिनि बे सेक्रिफाइस जानायनि रायजो राजाफोरनि थाखाय नोङो दिनै निमाहा बिनांगौ। मा दिनै सियाराव जिरायनो मोननायखाय एकदम बावलांजोब्बाय नामा बैफोर बर' हारिनि सेक्रिफाइसफोरखौ? नोंसोर बे साथाम साब्रै इउपिपिएलनि लोगो जानानै जोंनि बड'लेण्डनि मेन थांखिखौ बावनानै, नोंसिनि खाजानि थाखाय बर' हारिनि सानालासिनो बिटिआर, बे मा बिटिआर? बिटिआरखौ मानो बिनानै लाबोखो नोंसोर? गावसिनि गावसोर जानो थाखायल'। नोंसोर सालायनोथ' रोङा बड'लेण्डखौ। बड'लेण्ड नाम दंबावो जोंनाव बर' हारिनावलाय? नोंसोर बिटिआर लाबोना मा दंबावो? दा सोमावसारनायानो गैया बड'लेण्ड नामाव। गुबुन हारियासो हनै हाबफैगासिनो, जोंनि हा हुखौ सेना लागासिनो, बेखौ नुदों नामा? आरो बिटिआरजों नोंसोर मा लाबोदों? मा लाबोनो हादों बिटिआरजों? बिटिआराव मा दं? नोंसोर मा लाबोनो हादों बे बिटिआरजों? खालि बिटिआर, बे बिटिआरा नाम सोलायनायल', बिटिएडिखौ बिटिआर लाबोनाय बेल'। नोंसोर मा लाबोनो हादों बुंनाय? बर'नि सिमांफोरखौ नोंसोर फैमाल खालामजोब्बाय, एकदम डिस्ट्रय जाबाय आरोखि। साननायबो गैया, मानायबो गैया। बिसोर साथाम साब्रै मानसिफोर इउपिपिएलनि गावसिनि थाखायल', गावसिनिखौ साननानैल' बे बिटिआरखौ लाबोदों नोंसोर। रायजोफोर, भिडिअखौ लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना हो।